दिनै कर्नाटका स्टेटआ बन्द'मोन आरोना बन्द' फालि रडफोरानो आङो दा हारसिं गोदाव सोराव सुटि मोन्दोंमोन दिनै सुटिबाबो बेबायदि ब्रिज बानायनो नागिरदों ब्रिजआनो जायाखै दाबो फैयाराय फैयो नेक्स्टआव फैदों दखानाव नेक्स्ट ओइ जुथा नायदोंमोन आङो माबा जुथाखौनो मोनसे मोजां मोनाखै पसन्द जायासै आरोना लोगोफोर मा खालामबावनो लोगोफोर बेलेगाव थांनांसिगोन जानाय नंला बेयाव मोजां नुवाखै आरोखि आंना मबाइला मा जादों माबोरैथाय आंबो रोंलांला बोरै मोफ्लामगासिनो दं आरोना बिदि लाइटफोराव आरो टाइल्स ग्लासफोराव नांबानो आंना मबाइला माने बिदि मोफ्लामो बेखौ माखासे सेटिंआव खामानि मावनांगौ दं आं माने टाइम मोनाखै मिउजिक होलाबायनोबो माबा कपिराइट स्ट्राइक नांबाय थानायखौनो बालायलांबाय आं लोगोफोर बेखायनो मिउजिकखौनो होनाय जायासै आङो मिउजिक माने कपिराइट स्ट्राइक नांबाय थायो बिराद नायदोंमोन आं नै गस्ला लंपेन्टआ मोजां दंमोन माखासे हिन्जावफोरनि थाखाय बहुद दङ माने दामा बारा नङा मिडियाम आरोना बांद्राय खमबो नङा बांद्राय बाराबो नङा मिडियामनि नायबाय थादों लोगोफोर लोगोफोर आं मेक्सआव मोनैनि दा ओंखारहोबाय नैबे लाइफ स्टाइलखौ फैबाय आङो मेक्सआव मोजां मोनाखै बेखायनो गुबुन मोनसेयाव थांनि नैबे एरिया जाबाय लाइफ स्टाइल करमांगला एरियानि बेंगालर बेयाव माने दङ आरोना गोबां दामिनि बुस्थु मोनो बेयाव सोंदावनो हाया गांसे लंपेन्टनि दामा 3000 4000 स्टार्ट जायो 6 7 हाजार 10 हाजार 15 हाजार लागि आं इयाव बायनो हाया माने ना एसेबां फैसा गैया बेनिखायनो आं बे दखानाव बे लाइफ स्टाइलाव हाबथ'ला आङो हाबखांबाय आं हाबनायालाय सिगां गांसे लाखांबाय बेनिफ्राय आं फैनानै मोनसे दखानाव हाबफैलायबाय जुथा दखान दङ आरोना बेयाव जुथा दखानाव जुथा नायदोंमोन आङो नायबाय नै जुथाया नायबाय फसन जानाय जुथाफोरानो 1500 2000निफ्राय स्टार्ट जायो आरो बेयाव बेफोरखौ आं नायदोंमोन बे गोमोखौ नायबाय माबा आंनि मिलायनायानो गैया माने आंसो देरसिन दं आरो माने जिखौ आं फसन जादोंमोन बियो साइजनि गैया बेखायनो आङो लायासै आरोना नै आं दा बिदिनो न'आव थांनो गोनांनि शपिं खालामनो होननानै बेरायदों आरोना हारसिंसो रावबो लोगो गैया बयबो मालाय डिउटि गावबा डिउटि थाजोबो दा आं हारसिं गोदाव सोराव बेरायगासिनो गारिबो लाबाखै आं थाबायनानै फैबाय गारिखौ लाबाथाय मायाव दोना जायोना गोसोबायदि बेरायनो हाया बेखायनो आङो एकदम माबा जानानै फैबाय हारसिंल' आरोना बेयाव आइसक्रिम जानोसै गैया जाला लोगोफोर माबा बारहुंखा बारनानै दा गोजौआव जि लामनाय दंमोन आदानिबो जि लामनाय दं आंनिबो जि लामनाय दं आदाया आंखौ अखा हासिगोन होननानै फन खालामनायलाय आङो शपिं खालामनो थांनाया फैफिनबायसो लोगोफोर माने बोथोरा गोसोम जाबाय जोमै दाखिदों बारहुंखा बारसो गारदों दंफां दालाय बायलाबायदों गोरानफोराबो सिरिनानै बेखायनो आं गिनानै माने गोजौआवबो आंनाबो जि दं आदानाबो जि दं नालाय थिखोग्रा न'आव रुमाव रावबो गैया बेखायनो आङो शपिं खालामनो थांनायखौनो बन्द' खालामनानै अट'आव गाखोना फैबाय आरो आं हारसिं थाबायनासो फैदों बेरायनानै अनलाइनाव उबेर अलाफोराव बुकिं खालामबा 75 रुपिसावनो मोनोमोन रुमसिम ओमफ्राय आङो दा डाइरेक्टआव माने इमारजेन्सि नालाय अखा फैथारसिगोन नालाय 100 थाखा होनानै आं रुमसिम फैनो गोनां जाबाय लोगोफोर नायलांदो लोगोफोर बेंगालरनि लामाफोरखौ माने बेंगालरावथ' बहुत गिदिर एरिया नालाय बेंगालर डिस्ट्रिक्टआ बहुत गिदिर सिटियाबो बहुत गिदिर ओमफ्राय दा जोंनि बे जोंनि एरियानि लामा सामाफ्रा बेफोरबायदि आरोना लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा बेंगालराव दङ बिसोरथ' मिथिखायो बेंगालरनि लामाफोरखौ टाउनाव जायफोर थायो अट'आवबो माने हारसिंखौनो थिखोयो आरो जोंबायदि साब्रै साबा मानसि नेलाया सासे गाखोबानो जायो बास अनलाइन जा अफलाइन जा सासेबानो लानो थाङो
ओमफ्राय फैयै फैयै नैबे दा जोंनि मैगं बाजारमोन आरोना बेयाव आं ओरैनो फैबाय मोनफैबाय आं अट'निफ्राय ओंखारनानै दा इयाव ओरैनो आं मा मैगं ओंखारदों ओंखाराखै एसे ओरैनो नायस्रोनो फैबाय लोगोफोर दखाना एसे खम दंमोन मोनायावसो बांसिन जिरायो दखानफोराबो ओमफ्राय नैयाव मा दं लाइ बायदों होनदों नै लाइ फानदोंमोन लाइआ अखा हाबाय मुथासेयाव लोगोफोर अखा हाबाय हाखु दाखु अखा हानानै जि थिनसै लोगोफोरनो अखा हाबाय जोंनाव दिनैसो 2 मासनि उनाव 1.5 मासनि उनाव अखानो गैयामोन जि लामदोंमोन दिनै सुटि होननानै ओमफ्राय बेरायनो थांबाय शपिं मल बेरायनो थांनायावनो अखायानो हाना होबाय फैफिननांबाय अट' भारा लानानै नै जोंनि रुमा बेनोमोन आरोना लोगोफोर खाथियावनो एल पि स्कुल दङ ओइ आर्मि केम्प दं नैयाव बिदि दं आरोना गाहायाव ओइ आंखौ दा माबोरै नुगोन आंखौबो एसे लानांगोन ना केमेरायाव अखा हाबाय लोगोफोर नै जोंनि रुम गाहायाव बिदि नुहुरो अखा हाबाय थांनांसिगोन जानाय नंला भिडिअ लाबाय थाबा मारो मोनजानाय नंला अखा सिजागोनसो गैया दिनै सुटिया आंना बरबाद जाबाय सानसे न'आवनो थाबाय जि सुगुबाय बारु जिया रानबाय खनसेनो नै रुमाव मोनफैबाय फाइनालि नै जोंनि रुमनि गाहायजों ओरैजाय दङ लोगोफोर अखा हानायाव माबायदि नुदों आरोना नोंसोरनो जोंनि रुमनि गाहायथिं खाथि खालानि न'फोरखौ देखायनाय जाबाय नायसाबदो आङो बेकग्राउन्ड मिउजिकबो होनो हाला लोगोफोर कपिराइट स्ट्राइक फैबाय थायो आंबो मोजां रोंलाय लाङाखै कपिराइट स्ट्राइकखौ माबोरैबा फैयो माबोरै फैया माने फैबाय थानायखाय आङो डिलिट खालामनाय जाबाय लोगोफोर नै अखाया माबायदि हादों नुबायना दे होमबा लोगोफोर माबा जुथा बायनो थांनाया मोनासै जेराव थांदोंमोन बेयाव मोनासै ओमफ्राय गुबुन मोनसे दखानाव थांबाय थांनानै मोनबोबाय आरोना फाइनालि पसन्थ' जायासैमोन ओमफ्राय पसन्द जायाबा आं लासाबनाय जाबाय जे जायगायाव थांदोंमोन माने इखालि 2 मासनि उनाव बारहुंखा अखा फैनायखाय आङो दखानाव शपिं मलाव सहैहां जानायनि उनावनो फैफिननाय जाबाय आं लोगोफोर ओमफ्राय आङो दा मोनसे खाथिनि दखानावनो लाबाय आङो जुथाखौथ' बहुद नायो पसन्द जाया माने आं बयनिबो मा होनो लुबैनाय हास्थायनाया आलादा आलादा जायो नालाय लोगोफोर आं नैबे जुथाखौ लाना फैबाय आरोना नैबे स्पर्ट्सनि जुथा बियो बेसेबां लाखो 1800 होनदोंमोन ओमफ्राय खमायदो बिदिनो माबा लाबाय आरोना 1300 थाखायाव लाना फैबाय माबायदि नुदों गाइसमोन खोन्थाहरदो गोसोम जुथा गानफेरामोन आङो एबार गाननोसै फार्स्ट टाइम गुफुर गानबाय थायो एबार गाननोसै आरोना लोगोफोर न'आव थांसिगोन आङो न'आव थांगोनखाय लासाबबाय बोसोराव न'आव थांबाथाय मोनसे लानाय जायोना नोंथांमोनखौबो थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर आं थांगोना बारा गोबाव गैला साननैसोल'सै थांबाथाय लोगो मोनबाथाय माथो होनो दाबावसै लोगोफोर दे ना होमबाना दोनथ'लायनोसै